गासै नायगिरि नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खुलुमनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि सिनियर कलेज बेवहाय मोनसे बिसायख'थि सोलिबाय दं। बे समाव आङो बिसायख'थिया माबायदि जादों बेफोरनि सोमोन्दै आङो बे बिसायख'थि गेलेग्रा बिथां फंबायमोननाव आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। बिसायख'थि जादों माबायदि जालांखो बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दिनै जोंनि सालबारि कलेजनि दा जोंनि इलेक्सन सोलिदों बे दा मोजां जालांबाय। दा जोंना दसे उनाव माने जोंनि जा माबा होदोंमोन बेखौ दसे उनाव माने सारमोना साननानै होसिगोन 2टा बाजियाव होगोन। बेखौ आं माने रिजाल्टआव मोजाङै जालांगोन होननानै आं सानो आरो। आচ্ছা नोंथाङा दे सासे बिनि मा बिबानाव दं आथिखालाव? आं दा बेहाय आङो जेनेरेल सेक्रेटारियाव दंफैयो। जों माने माबा जाथ'वाखै फुराना बिबान हिसाबै आरो ना? दंफैयो दा। बेनिफ्राय जेस हिसाबै सोर दारायदों बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जि हिसाबै दा सालबारिनिफ्राय सतराम बर' दं, ओमफ्राय देबजित बसुमतारी आरो अरन खेरखातारि दं, अरन गयारी। बेयाव माबा मोनसे जेंनाफोर जादों नामा दिनै बे बिसायख'थियाव? बुलाय सोलाय बा माबा मोनसे इदि? बेफोरबायदि जेबो जानाय नुवाखै आरो ना। मोजां सोलिबोबाय जाबाय दा। बेसेबां टाइमाव बेनि रिजाल्टखौ मोनगोन बायदि? बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेनि रिजाल्टखौ गमाबो साननानै जोबनाय सारनिफ्राय जानो हागौ। आरो टाइमनिफ्राय सानगोन नालाय। ओमफ्राय बे देरहानायनि उनाव फरायसाफोरनि थाखाय माबायदि गोहोम खोख्लैगोन? देरहानायनि उनाव फरायसाफोरजों बुलाय सोलाय बा माबा मोनसे जागोन? बेफोरबायदिथ' बुलाय सोलाय जाया। माने खुसि, माने देरहानायनि उनाव खुसि बयनिबो माने मोनबेसेसो दल जादों बेवहाय दिनै जेसनियाव? जेसनियाव 3 दल जादों। नोंथाङा बबेनिमोन? दिनै बे बिसायख'थियाव माबा मोनसे जेंना जादों नामा? मोजां जादों। नोंथाङा दिनै बे देरहासारनानै कलेजनि मा खामानि मावगोन दा? आसा खालामो आं सालबारि कलेजनि जायखिजाया समाजनि बा सालबारि कलेजनि मोजां खामानि मावलांनो सानो। जाहाथे फरायसुलिफोरा देलायनायजोंल' जाया। क्लासखौ जोङो माने अनलि क्लास गैयै समावसो जिरायनो थाखायसो बानायनाय जायोथ'। बेहाय देलायनाय बायदिसिना ओरैनो आब्रामारिनि थाखाय बानायनाय जाया। बेहाय जों खालि क्लास गैयैफोरनि थाखाय जिरायनासो बानायनाय जाया। आरो बेफोरबायदि जिरायनानै जुदि ओरैनो थाबाय थायोब्ला आब्रामारिफोर थायोब्ला बेफोरखौ सुस्रांनो नाजागोन। आथिखालाव सालबारि कलेजाव माबायदि क्लासफोरा मोजां जायो बा मोजां जाया बिनि सायाव नोंथाङा मा मेसेज होगोन? आथिखालाव आं सिगां फैजेननायनिख्रुइ दा सालबारि कलेजाव क्लास लानाया जोबोद मोजां जादों। नाथाय स्टुडेन्टफोरनि सायावसो सोनारगोन बेफोर क्लास लानाया। जिहेतु जों फरायसुला फरायनोसो फैदों जेब्ला जों फरायखानांगोन आरो क्लास लानाया जों। दिनै बे बिसायख'थियाव बाहागो लाबाय जेस हिसाबै बिनि सायाव नोंथाङा मा मेसेज होगोन? जेसेबां मावनो गोनां खामानि बेफोर खामानिखौ आं सांग्राङै मावलांगोन। थोंजों नोजोर होनानै गासैखौबो खामानि बेखिनिनो आं नाजागोन। जाहाथे कलेजनि गासै थासारिया मोजां जायो, गासै फरायसाफ्रा मोजां खामानि मोजां जाहैनो हायो, बेनि थाखाय आं नाजागोन। देरहानाय जेननाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? देरहागोन ना देरहागोन होननानै आसा खालामो। आंनि लोगोफोरखौ आंनो सापर्ट होदो होननानै आं सानना लादों। साबेसेसो दङ नोंसोरनि साथियाव? आं 3 दं, आंजों लोगोसे 3 आंनि लोगोसे। आচ্ছা नोंथांनि मुङा मामोन? आंनि मुङा दिनै बे बिसायख'थियाव बाहागो लाबोनोसै इलेक्सनाव बेनि सायाव नोंथाङा मा मेसेज होगोन? आंनि मेसेजआ बेनो, माने आं सानो थांनाय सिगांफोराव मावनो हायै खामानि जा खालामो आं बेखौ मावफुंनो सानो आरो। नोंथांनि मुङा मामोन? आंनि मुङा सतराम बर'। नोंथांनो माबायदि भट होदों बा होआखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? आंहा फोथायनाय दं। आंखौ गासैबो जोंनि गासै सिनियर स्टुडेन्ट, जोंनि जा जुनियर स्टुडेन्टनि आंखौ गासैबो सापर्ट खालामदों। आंहा बेनिसायाव फोथायनाय दं। फैबाय थानाय समाव नोंथाङा देरहानानै बे कलेजनि माबा मोनसे मा डेभेलपनि माबा मोनसे खामानि मावगोन नामा? बेनि सायाव मा बुंगोन? आं बेनि सायाव बुंनो सानो मा जा खामानि स्टुडेन्टनि सायाव जा खामानि दङ, जा उसुबिदा खामानि जानानै दङ बेफोरखौ आं गासैबो मावफुंनो दिन्थिदों आरो। दिनैनि बे बिसायख'थियाव माबा मोनसे जेंनाफोर जादों नामा? बेबायदि जेबो जेंना जायाखै। मोजाङै मोजां जादों। गासैबो मोजाङै सोलिदों। ओमफ्राय बिसायख'थिनि फिथाइखौ माब्ला बेखौथ' दा सारमोनहा दा नै साननायनि हाबाफारि लासिगोन। ओरैनो दा दिनैनि बे बिसायख'थियाव आं इरिगेसन सालबारियानाव होदों। दा रिजाल्टआ दसे उनाव ओंखारसिगोन। दा रिजाल्ट फैनानै सोरखौ सापर्ट होनानै माबानानै हाबाफारिया दिनैनि बिसायख'थियाव गासैबो फरायसुलिनि दं आरो आंनि साननायाव आं देरहागोन।
सोरखौ देरहागोन होननानै सानो सोर नाम सोर हागोन होननानै आंनि मुङाव जोंनि आं एडिटर सालबारियानो बुंदों आं आंनि सायाव एसे फोथायनाय दं आरो बे बिसायख'थियाव गेलेदों आरो ना नोंथांनि मुङा मामोन आंना बर' हारियारि पस्टआ जाहैबाय जेनेरेल सेक्रेटारि बे इलेक्सन गेलेनायनि मा मेसेज होनायनि गेजेरजों आं माने बेनि गेजेरजों मेसेज होनो जे पुलिसाव जाखिनि मावनांगौ हाबा दं बेफोरनि गोबां हाबा मावनांगौ दं बेफोरखौ आं मावगोन होननानै मिजिंथिदों बेनि गेजेरजों गासैबो फरायसा फरायसुलि नोंथांमोननि गोसोखौ आंनो होदों होननानै आं मिजिंथिदों जे हिसाबै साबैसेसो गेलेदों हिसाबै आंनियाव सानै एगेन्स्ट दं आंजों साथाम जाहैबाय बेवहाय नोंथाङा मा कनफिडेन्स दङ देरहानाय दा बेखौथ' आं मिथिला देरहागोन जेनगोनखौ माने दा बेहाय फरायसा फरायसुलिनि गेजेराव जासिगोन बिथांमोनासो आं